Tabubu chini ti prasharok bo jogo tong momotarok kaise saiman chini bayo je kaisa অন্ধ বিশ্বাস নেই তাবুবো চিনতে তিপ্রাসা সোসাইটি ন তিপ্রাসা যে সমাজ ন তাবুবো গেরেব যাক মজাকানি जों बुफुर अंखरि माननाय अम सानानि बेलायनो गथ तांगै हम्बा ताबुकनि ओ जे मॉडर्न टाइम ओ जे मॉडर्न आधुनिक जुग रगबो ताबुबो अमहाय जे कुसंस्कार जे अंधविश्वास अम ताबुबो सुदु चिन तिप्रासा सोसाइटी नया चिन तिप्रासा समाजया जों नगो गुबुन स्टेट दग गोबांमा जाति दफानि बिसिङावबो चिन तिप्रासानो कारिबो अन्नान्य जे समाज रगबो जों नगो अमो अ मानै अ तमं जामुं जोंनि समाज ससाइटियाव आमसोके बुलजाक बुलजाक जों आजागनि अंखरि फायनि बेलायनो गथुगनि आं खाखायाव वानसबो तांगे हम्बा आंबो खरकसा तिप्रासा अमो हायरक जों जेराय फांसनि सिमिनि नुगै फायो अ मानै रबनो आं तिनि ब पार्टी मंगति कक सानैनि थाङै दङ र म कामकिन साइमा रिसेन्टली जों नन्दा रानी देबरमा जे बwthar jakmani अमो तै नां तिनि नरबाय कक थासे थानि शेयार खालायनि बाय ब्र जे गट नांमानि जे इन्सिडेन्ट अमो बेलाय खेन वानामा सिंसा तै तामो सानै बाय ब्र जों ताबो जुदि आमसोक मनागो तंखांकै जों तै बाहायके बसकांगो आगो लायनाय तिनि दा गतर जे एकदम नांमानि कक सामानि अमो पहिला नर नां खानारनाय बनो खानायनि बिनिफ्राय आं कक थासे थानि सावानो नरनो तामुं सुमुं हामिया सुंखाबा खगैसा थत तिनि जेसा अमा हाइनो माग्रानि बिहि नन्दा रानी न पारानि बरक माजरा बेरो सेकाल खोरोंहै बwtharलाय तिनि माग्राय बुइहाय मास्टर साख्रि खाय दंखाय बिहि नन्दा रानी न केबो सेकाल होनो यासि सुरनाय तंला खामु माग्रानि बिहि नन्दा रानीनि बोसोला नेता एमला मुत्रि खाय दंगौ बा पुलिस दाखा खाय दंगौ हंकाकाय केबो सेकाल होनो माजरा बेरै केबो बwtharलि मांगला खामु तिनि साना नोंना क्रैबाय माग्रानि बिहि नन्दा रानी न सेकाल होनो बwtharलायो पारानि बररक जे व्यक्तिनि बोसाइलुमो जे व्यक्तिनि बोसालुमो बनो बुनो यासि सुरो फनानि बिहिनो खायो बनो यासि सुरो फनानि बोसाइनो खायो आ माग्राय बो होनो दंगो बबो फनासे इंना आ माग्रानि बिहि नन्दा रानी बो होनो दंगो फनानि बिहिजो बरक हामिया इंना दामखाबा साबनो साबो यासि गाय सुरि साइमानबा साबनो साबो सेकालनबा सिनिना दंगा नरखा बाय बनो नन्दा रानी सेकाल होनबा बwthar हाखर फगरि माखाबा नन्दा रानी सेकाल जंजाकै बwthar jakmani सेका काइसा भिडियो नुकमानि अ भिडियो जे हामिया कलाइजाक बोरै जे बरकनो जों नुखा बनो नन्दा रानी देबरमानि फाइसिनि यासि सुरमानि के अ बरकनि ककनो बुनर काइसा खानाय नायदि बाय ब्र अ बोरै जे सामानि बिनि साको फला हाब फाइ फो नाके ओ जे बो अ जाराव कक सामाननो खानाय नायले अनि न ओ जे सेकाल जंजाकनायनि ककनो बतामो खालाय खालाया ब बुइनो साब बिनि बसानो नाइसलि जांमानि हाइरावबो साथि फो का बिनि सागो आजाराव बिनि सागो नन्दा रानीनि फला हाबजाक हंके बो बाहायके तेबो नन्दा रानी न सिलि साइतो अम टोटेली तामोनि सानाय बार अम एकदम टोटेली तामो सानाय ताइ कुनो सानार मतो क करि खाइस तिप्रासा समाज रगो अम तंखु मानियो जों आजागानि अंखर मान्याको फिया आसुनु जदि बिनि बुमं काउनि दं के ब हामियानो खाइ दं हांकै नरक बनो बwthai दाकारि पारानि समाजनि चौधुरीनि फान तिख्लाय रिमान बले बनो नरं पारानि तिख्लायनाय एकदम जेव फान दंगै दंबो जेखो फान जाथों रि रहतिता पारानि तिख्लाय फानो हाइके नर आइनो बा याको तो साइनावान बा सो आंखो बाय ब्र मने आंखो बाय एकदम अमो हाइरक मने आं दालायखेनो जाजाकलिया आंगे हिमबा अमो हाइ अंमानि अंकुलगो आंबो ओ जे बोरै हामिया होनाय बनो नां पिसा माने जाजाया हायंखा तां हिमबा बिनि ओ जे भिडियो आं नुकमानि बकक सामानि रक खानावैनो आं एकदम डाउट नाङै थांगा ह ताम आबुल ताबुल हाय काइसा बिनि कक रंनो खानाके अमो एकदम बिलिभ खाइमाइना हाय गो बोरैनि कके ब माने बार बार हामिया के ब डक्टर नाइजर दिता अमो हाय बिनि अ भिडियो नुगै आंखे मा तंखा अ बुरैनो एक्चुअली अ बरकनो बनो साइक्रेटिस्ट डक्टर मा फुनुकनाय अमो हाय दंगो साइक्रेटिस्ट डक्टर को फुनुके हामि फानमोन